गिबि गिबियावनो आङो सोरजिगिरि जोंमा गुरुनिसिम नोंसोर आइमोन आफामोनखौ आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि बाबामोनखौ लाफाजोबनानै सोरजिगिरि जोंमा गुरुनिसिम आंनि गोसो गोरबोजों सिबिनाय खुलुमनायखौ हरनाय जाबाय। दिनैनि बे बड'लेण्ड रादाब लाथुमगिरि बाबामोननिसिम आङो थांनाय सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट' 2025 मायथाइ BTCनि बिसायख'थि एबा इलेक्सन, बे इलेक्सनाव जोंहा BTCनि सिङाव गासै मोन 40था समष्टि दङमोन। बे 40था समष्टिनि गेजेराव जोंहा गोबां दोलो हान्जानिजों लोगोसे BPF हान्जायाबो बेवहाय बिसायख'थियाव गेलेदोंमोन। बे गेलेनायाव BPF हान्जा दोलोआ गोबां आसन आवग्रिनानै गासै 28था आसन आवग्रिनानै देरहासार जानो हादों। बे मोनसे जोंनि BTCनि मोनसे जारिमिनारि बे मोनसे सिन जाना थालांबाय। जोङो दिनै 20 बोसोरनि बारफैबाय BTCआ, बेबायदि जों इसेबां गोबां आसन लाना देरहानानै जोङो सरकार दानो हानायखौ नुबोफेराखैमोन। देग्लाय बोसोरनि बे 2025 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जाना थांनाय BTCनि बिसायख'थियाव BPF हान्जायानो दोलोआनो गोबांसिन आसन आवग्रिनानै देरहासार उथ्रिसार जालांनो हाबाय। इयुन फैबाय थानाय सम बोथोरफ्राव गोदान सरकार दानानै बे BTCनि सिङाव थानाय 40था आसन बेखौ लाफाजोबनानै गासैबो BTCनि सिङाव थानाय जाथि जन'गस्थि हारि माहारिफोरखौ लाफाजोबनानै जाहाथे भारत गभर्नमेन्टनिफ्राय सफैनाय थिखाना दोननाय रांखावरिफोरखौ लाबोनानै बा हरनानै लाबोनानै जाहाथे BTCनि जौगानाय हाबाफारियाव गोसो गोथारै बाहायनानै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय नाजाथों। आरोबाव बिदिनो फैबाय थानाय बोथोरफ्राव बेबायदिनो मोजाङै मोजां मावफुंलांनो हायोब्ला हयथ' बे आफादा गोबाव दिन गोबाव सम आयु गोलावबो जालांनो हागोन। बे आफादनि बा पार्टिनि खामानि मावनायनि सायावसो सोनारो। गमामायैनो रायजो राजा आइ आफामोनहा बे गोदानै दाफुंजानाय सरकारा जुदि मोजाङै मोजां सामलायलाङोबा इयुन फैबाय थानाय बोथोरफ्रावबो हयथ' देरहासार जालांनो हागोन। बिदिनो बे रायजो खुंनो हानाय बेंनाय सासन गोहोखौबो मोनलांबाय थानो हागोन। बेवहाय सोरजिगिरि जोंमा गुरुनि खाथियाव आङो आर'ज गाबो। दा बाथ्राया जाहैबाय जोंहा बे BTCनि सिङाव अखल जों बर'फोरल' गैया, जोंहाबो नेपालि, बिहारि, बाङालि, असमिया, आदिबासि, सावथाल गुबुन गुबुन हारिनिबो सुबुं दङ। जोङो दिनै BTCआव गोबां आसन लानानै देरहानो हादों होननानै बै गुबुन गुबुन जोंनि बर'नि अनगायैबो थानाय हारि माहारिफोरनि सायाव जोङो मोजां नोजोर होआलासिनो गावनि फारसेथिंल' नोजोर होनानै खामानिखौ मावलाङोबा हयथ' बे आफादनि सायाव एसे फोथायनाया गोब्राब जाहैगोन। बेनिखायनो जोङो समान मेगनजों समान नोजोरजों बयखौबो समानै जोङो लांफानाया जोंनि बे गोदान सरकारनि बा गभर्नमेन्टनि बे खामानि। दिनै बे BPF दोलोआ सिगाङाव जेब्लानाखि BTCआ 2003 मायथाइयाव सुक्ति जादोंमोन, बै समनिफ्रायनो जोंहा दानि देरहासार उथ्रिसार जानो हानाय चिफ बिबान मोनगोन जोंहा हाग्रामा महिलारि बाबायानो सिगाङावबो 17 बोसोरसिम बियो BTCखौ सामलायलांदोंमोन। दा नै 5 बोसोरनि उनाव बे आफाया फिन आरो बे गावनि आगोलनि आसनखौनो आवग्रिनो मोनफिनबावबाय।
बियो बिटिसिनि चिफ जोंहा दा बिबान मोनाखैबाबो चिफखौनो होनबाय आङो मोनखासिगोन दा 5 अक्ट'आवनो शपथ ग्रहण लालायो नामानो बेखौ जों मिथिनो मोनदों दा जाय हक बे आफाया चिफ बिबानखौ मोननानै जाहाथे गावनि बे दोलोफोरखौ हान्जाफोरखौ लानानै बिटिसिनि जौगानाय हाबाफारिखौ रायजो राजा आइ आफामोननि मदद लानायजों लोगोसे मोजाङै मोजां मावफुंलांनो हाथों रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ थोजासे नङाब्लाबो एसेब्लाबो सुफुंलांनो हाथों लामा लांगोना दालां फुख्रि न' बां आबादारि बिथिं फालांगि बिथिं सोलोंथाइ बिथिं गासैबो बिथिङावनो नोजोर होनानै जाहाथे जोंनि बे बिटिसिआव सौफैनाय भारत गभर्नमेन्टआ हरनाय रांखौ नंगुबै सैथो खामानियाव बाहायनानै जाहाथे सैथोनि फिथाइ थाहोनो हाथों आरो बे फिथाइखौ रायजो राजा आइ आफामोना मोनजानानै आलो गोजोनै जिउ खांनो हाथों हारि माहारि जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जों एना एनि गैलायाजासे खौसेथियै रुजु रुमु अनलायनानै बिटिसिनि जौगालु हाबाफारिखौ मावलांनो खाबु मोनथों आरो बे आफादनि दोलोनि बा हान्जानि अनगायैबो जोंहा गोबां गोरों गोरा सुबुंफोर दं गियानि गुनिफोर दं साख्रि आवलाफोर दं आबादारिफोर दं बैसोर बाबामोन आइमोननिफ्रायबो रायजो खुंनो हानायनि गोहो सासन बिधि बेफोरखौ गाव रोंदोंब्लाबो एसेब्लाबो सोंलु नायनानै सावरायलायनायनि गेजेरजों गोरोन्थि जानायफोरखौ सुद्रायलायनानै मोजां रोखोमै गेबें लामाजों खुंलांनानै बिटिसिनि जौगानाय खामानिखौ हाबाफारिखौ मावलांनो हाथों आं दिनै आं गोसो गोरबोजों फोथायनानै दानि गोदानै देरहासारनो हानाय जिथुनाखि जारिमिनारि देरहालांनाय 20टा आसनाव उथ्रिसार जानो हानाय बिपिएफ दोलोनिसिम आंनि गोसो गोरबोजों आंनि सिबिनाय खुलुमनाय अननायखौ हरनाय जाहैबाय गासैबो बिटिसि बासियाव थानाय सुबुं माहारिनि खाथियावबो आंनि गोसो गोरबोजों सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय बे बिपिएफ हान्जा दोलोआ अराय जिउ गोलाव जाथों आयु गोलाव जाथों परम ब्रह्म ज्योति स्वरूपनि अननायजों गावनि बे रायजोखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो सामलायलांनो हाथों आं बेखौनो सोरजिगिरि जोंमा गुरुनियाव आं आरज गाबनानै आंनि जों जि धोरोमखौ सिबिदों बे सिबिनाय धोरोमखौ जों ब्रह्म धर्म होननानै बुङो बे ब्रह्म धर्मखौ जोंहा 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बराव दाफुंनाय जादोंमोन बै साननिफ्रायनो जोङो धोरोम फोसावनो थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि उनाव ब्रह्म धर्म प्रसार संसद होननाय मोनसे संसद दाफुंना लानाय जादोंमोन बे संसदाबो दिनै फैयै फैयै 50 बोसोर जाफैबाय दा बे प्रसार संसदनिनो आं दिनै गाहाय प्रसाराव गाहाय अधिष्ठाता बिबान मोननानै आङो नैबे बड'लेण्ड रादाबनि सायाव दानि गोदानै सफैनो हानाय गोदान सरकार बिपिएफ हान्जानि दोलोनि गोदान सरकारनिसिम आं दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि जानानै आं गोसो गोरबोजों आंनि मोजां मोननाय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ फिन आरो हरबावनाय जाबाय सुंद' दिनैनि बे बड'लेण्ड रादाबनि सायाव बिबुंसारनायखौ प्रेस मिटखौ आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय लोगोसे खुलुमनाय हरनाय जाबाय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः ओम